12थायाव लामा गेजेराव शुटिं आयौ नुबाय रिल्स बानायनो नायलाय थोस जोमैयाबो मासे साइज रिल्स नोरै शुटिं 12था जाबाय ओमफ्राय नै सान्दुं थिं लामा गेजेराव नायलाय आयौ बेनि खस्थ'खौ सोर मिथिगौ जोंसो मिथिगौ डायलग खोन्थागासिनो दं मा मिथिनो भिडिअ खावनानै फेसबुकआव आपल'ड होग्राफ्रा नै जों बेसेबां खस्थ' खालामदों सान्दुं गोसायाव बेखौनो नोंसोर मिथिया फैसाबो गारनांगौ खस्थ'बो खालामनांगौ सान्दुंआव ओंखामबो उखैनांगौ जोबाबाथ' मोनजाखाया नालाय नोंसोर खावनानै होबावो ओमफ्य बेखौ बुंबा नोंसोरसो फेमास जागोन होनबावगोन थिग दं मारै जाखो सान्दुंखौ नायनो हाला सिबाय खस्थ'थार 12थानि सान्दुं मिथिखागौ नोंथांमोनहा बयबो नै रायबाय डाइरेक्टरा रायबाय सिबाय सान्दुंनि थाखायनो नै बिथाङाबो दुंग्लोब जोबजाबाय दसे थानानै दा खेबजाबावनायसो नङा दुंनायजोंनो बिस्रा सानैजों मा जाबाय थाखो फटकआनो मबाइलानो जायगा गैला बिसिना फटक आयौ खेबनायानो